UPPLनि खखा पन्डित इउटुबार बिथांमोन दिनैनि दिनाव ओरैबायदि ज्राव ज्राव माने बखिलागासिनो दं आरो एसटि होनसै नोम्फा हाग्रामा महिलारिया माने भिडिअ बानायदा होनलागासिनो दं आरो दा आं बिनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन आरो दा एसटि होग्रा डिपार्टमेन्टआ दि सोर नङा होमबा दा बे डिपार्टमेन्टआनो जाहैबाय UPPL आरो एबसु नङा होमबा जेब्ला रोनगोरा बिथाङा एबसु आफादाव दंमोन अब्ला थाखानाय एसटिआ खहा जायालासिनो एसटि होयोबा जेबो खहा जाया होनग्राया रोनगोरा बिथां नङामोन एबसुनि बे राइटिं पेडआव रोखा रोखा लिरनाया नङा होमब्ला आरो बिनिफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो इउजि ब्रह्म बिथां आरो मा होनो बिस्वजित दैमारी सार बिथां आरो नै मैयासो मा होनो प्रमद बुन्दु बिथांमोनाबो गासिबो बुंजोबदों माने थाखानाय एसटिआ खहा जायालासिनो एसटि होयोब्ला जेबो बादा गैया अबजेक्सन गैया मोननांगौ होननाय जादों रायजोफोर दा दिनै UPPL आरो एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनानो एसटि होनायाव जेबो खहा जाया होनगासिनो दं बिथांमोना दा दिनै मानो बे एबसु आरो UPPLनि खर' गोनां इउटुबारफ्रा मानो नोंथांमोननि दैदेनगिरिफोरखौ मानो रायनो हादा मानो एसटि होनामोन होननानै मानो रायनो हादा दिनै महिलारि सार बिथाङा खनसे बुंबाय गासिबो दाया दिनै महिलारि सारनाव ज्राव आरो डास्टबिनाव दाखोर दालाफोर दैनि गारसोमनाय बायदि माने सामफ्रामबो सोरांबानो माने महिलारि सारखौनो ज्राव ज्राव रायनाय नङा होमब्ला दा दिनै नोंथांमोना भिडिअ लाबोदो एसटि होग्रा डिपार्टमेन्टआ दिनैनि दिनाव सोर दा बिथांमोननि जेनाखि IT सेलफोर दिनैनि दिनाव ओरैबायदि बारसिनदों माने मा होनो बिथांमोना माने बै सिगुन सियालफ्रा मोसौ गोथैखौ जेरखम सेलाय बेलाय बारसिननानै जायो माने बेफोरबायदि बारसिनगासिनो दं आरो रायजो राजाफोर नङा होमबा दा नै मैयासो प्रमद बुन्दु बिथाङा बुंबाय एसटि होनायाव जेबो बादा गैया भिडिअ बानायदो गाबोननिफ्राय नङा होमब्ला भिडिअ बानायदोब्रा फुरा एसटि होनो मोना आरो दिनै UPPL दोलोनि नेताफ्रा ओंखारनानै होनदो प्रेसमिटफोरजों होनदो एसटि होनो मोना होनना बुंबानो जाबायना दम दंब्ला होनैदो दम दंब्ला आरो दिनैनि दिनाव मानाव गिदिर महिलारि सार बिथाङा जुदि एसटि होनो हायोब्ला बिथांमोना एसटिखौ बिनानै लाबानो जाबाय बेनावनो नङा होमब्ला आरो बिथाङा जुदि एसटि होनो हायोबा बिथाङा बड'लेण्डखौबो होनो हागोन नङा होमब्ला रायजो राजाफोर बड'लेण्डखौबो बिनानै लाबानो जाबाय बेफा माने गोजान जन्थर मन्थराव मानो थांनानै बड'लेण्ड दाबि हैबावनांगौ जाखो आरो बै समाव बड'लेण्ड नांला होननानै लिरनानै गारबोनाया दिनै मानो बड'लेण्ड नांबावगौ जाखो नङा होमबा रायजोफोर आरो दिनै बिटिआर दफाया 5 बोसोराव दिनै मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखिसै आरो 5 बोसोराव नोंथांमोना सरखार सालाय मिनि खुसियै दिनै मावफुंनांगौ ना मानांगौ खर'आव अरनाङाखिसै दिनै सरखार जोबनायनि उनावसो नोंथांमोना बिटिआरनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ माबा मोनसे मावफुंनांगौ माबा मोनसे 125 एमेन्डमेन्टआ मावफुंनांगौ बेफोरबायदि दिनै आन्दलन खालामदों दा आं दिनै बेखौनो बुंगोन आरो मानगोनां रायजो राजाफोर एसटिखौ जुदि मानाव गिदिर महिलारि सार बिथाङा होनो हायोब्ला बड'लेण्डखौबो बिथाङा होनो हागोन आरो ना मा बुङो दा बिदि आरो रायजोफोर गाज्रि मोननानै लाब गैया दिनै जाथारै बाथारै जानला मोनला बाथ्रा बुंनानै बिथांमोना सोरखौबा सोंखारिबाय थानायखौ जों मोजां मोनाखै आरो दा दिनैनि दिनाव नोंथांमोना जुदि खर' गोनां इउटुबारफोरबा आरो IT सेलनि मानसिफोरबा दिनैनि दिनाव सिन्था खालामदो दिनै नोंथांमोननि जेनाखि UPPL दोलो आरो एबसु दोलोआवनो दिनै थाखानाय एसटिआ खहा जायालासिनो एसटि होयोब्ला जेबो माने अबजेक्सन गैया होनग्रा दोलोआ जाहैबाय UPPL एबसुआवनो दङ दिनै सिन्था खालामदो साबसे दं रोनगोरा बिथां फार्स्टआव 2 नम्बराव जाहैबाय गबिन्द चन्द्र बसुमतारी डिपुटि चिफ बारग' आरो 3 नाम्बाराव दङ मा होनो इउजि ब्रह्म बिथां आरो 4 नाम्बाराव दङ जाहैबाय बिस्वजित दैमारी सार बिथां
आरो 5 नाम्बाराव दं जाहैबाय प्रमद बन्धु बिथांमोनानोथ' एसटि होनायाव जेबो अबजेक्सन गैया होनदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिदिबा दिनैनि दिनाव सिन्था खालामदो दिनै एसटि होग्राया सोर आरो बिथांमोना जुदि दासिम अबजेक्सन होनो हायोब्ला बे इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबानो जाबाय बै सोरबा मा होनो रोनगोरा बिथांमोना बुंबानो जाबाय एसटि होनो मोना बुंदो प्रमद बन्धु बिथांमोना एसटि होनो मोना होनना बुंबानो जाबाय माथो दंबावो जोब्बाय होमबानो हाग्रामा महिलारि सारनि दाय जाबायब्रा नोंथांमोना जुदि बुंनो हायोब्ला दा साननो गोनां रायजो राजाफोर नङा होमब्ला बे इउपिपिएल दोलोआव बेफोरबायदि आइटि सेलफोर आरो इउटुबारफोर थायोब्ला फैगौ इलेक्सनाव जुजिनो आसा दाख्लामखा आरो बैफोरबायदि इउटुबारफोरखौ लानानै जुदि जुजिबावनांगौबा मिथिबाय दा जा साबसे देरहादों बेबो देरहाबावनाय नङा लाथिम जागोन सेस जागोन जिहेथु दिनै बैफोरबायदि मेलेम गेसाव इउटुबारफ्रासो दिनै प्रमद बर' एबा प्रमद बन्धु बिथांमोनखौ टिउसन होयो सरकारखौ माब्रै सालायनांगौ बिथांमोनासो आइडिया होयो नङा होमब्ला जेनेबा बिराद गिदिर बर'नि देरसिन इउटुबार होननांगोन आरो प्रकाश नार्जारि बिथांमोनखौ नङा होमबा पि थांखि इउटुबार बिथांमोनखौ माइ अपिनियन इउटुबार बिथांमोनखौ नङा होमब्ला दा बिसिनि दारै जुदि फैगोन इलेक्सनाव जुदि जुजिबावनांगौबा हांगार जागोन रायजोफोर आरो बिसिनि खोथाखौ लानानै बै 5 बोसोराव जेरखम नोंथांमोना सरकारा लांदां सेस जादों हांगार जादों आरो फैगोनावबो बिसोर थाबावब्ला माने सेस जागोन आरो दा बिनिखायनो बिथांमोनखौ होखाराब्ला माने जेबो राहा गैया बे इउपिपिएल एबसुआ तार सारा माने जेबो उफाय गैया आरो गोदान इउटुबारफोर फैबा मोजां मेलेमनि इउटुबारफोर फैबा रायजो राजाफ्रा गनायनो हागौ आरो बिथांमोनखौ सापर्ट होनो हागौ आरो खिन्थु बेफोरबायदि जघन्य गेसाव जुदि इउटुबार थायोबा जिन्दगियावबो बे इउपिपिएल एबसुआ मालाबाबो जुजिनानै जेबो लाब गैया होननानै आं सानो लोगोफोर